मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय दा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय नायजों फरायनो आवगायदों बेखौ नाजावनो थाखाय खावलायबाय लोगो लोगोनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखि आरो उद्देश्यखौ लानानै जोनोम जादों बे थांखि आरो उद्देश्यखौ होसोनायनिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे फुटबल मेचखौ होनाय जादों। जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव साग्रिद जानानै एबा मोनफ्रोमबो बिथिङाव जौगासारनायनि लामाखौ जोङो खुंफुंनो एबा दिन्थिफुंनो थाखाय जों आवगायनो नांगोन। सोलोंथाइजों लोगोसे स्पर्ट्सआ मोनसे बिराद एंगारनो हायै सोमोन्दो दङ आरो बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै फुटबला इन्टारनेशनेल लेभेलाव बिराद मोनसे ग्लेमार गोनां मोनसे गेम आरो जोंनि ओनसोलनिफ्रायबो जाखांबोनाय जि उन्दै उन्दै गथ'फोर गेलेगिरिफोर बिथांमोननि जे टेलेन्ट बेखौ दिन्थिसारनो थाखाय दिन्थिफुंनो थाखाय बिथांमोना गोबां जायगायाव जायगा मोना आरो बेनिनो मोनसे प्लेटफर्म होनो थाखायनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय 10 बोसोर सिगाङाव बे थांखिखौ लानाय जादों आरो खुंबोबाय थानाय जादों। मिजिंथिदों बे थांखिया मोनसे समावहाय जाफुंसार महर मोनगोन। दिनै अंडर 13 गेलेदों, गाबोन जुनियराव साब जुनियराव गेलेहैगोन, साब जुनियर गेलेखांनानै जुनियर गेलेगोन आरो सिनियर गेलेगोन। दा बेवहाय दिनैनि पारफरमेन्सआनो इयुननि थाखाय गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे दिग निर्णय खालामगोन आरो ओंखायनो आं खावलायगोन जाहाथे जोङो फैबाय बे गेमखौ जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट हिसाबैल' नङा, जोंनि मोनसे केरियार फर्मेशन हिसाबै जों बेखौ लानांगोन। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय दा फुटबल टुर्नामेन्टनि जि जोबथा आसाम फुटबल एस'सिएशननि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि सार प्रनिल दैमारि बिथांखौ दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय आं खावलायबाय। लोगोसे जों गांसे आर'नाइजों सारखौ बरायनायखौ नाजावनो आं खावलायबाय। जिल्ला बर' फरायसा आफादनि नाजानायाव जि अंडर 13 13 बोसोरनि गाहायनि जि खेल बहाय दैदेनगासिनो दङ, दिनै फैयै फैयै 10 बोसोर जाबाय। बेयो गोबां बाख्नायथावनाथार। आं सिगांनिफ्रायबो आङो बुंबोबाय थादोंमोन दि जोङो जुदि खेलाखौ जुदि जौगाहोनोब्ला जोङो उन्दै लेभेलनिफ्रायनो बा गाहाय लेभेलनिफ्रायनो 12 इयार्स 13 इयार्सनिफ्रायनो जोङो बेखौ माने नाजानानै बिसोरनो मोजां माने बेबायदि कचिं होनानै बिसोरखौ लाबोनांगोन। अब्लासो जोङो इयुनाव मोजां
माने गेलेग्रा मोननो हागोन होननानै जों गोबां बिदि सावरायबाय थायोमोन आरो थिग बेबायदि उन्दै उन्दै गथ'फोरनि गेजेरनिफ्रायनो बेबायदि टेलेन्ट हान्ट मोनसे खालायनो थाखाय जों आसाम फुटबलाव मा खालामखो दायो जोंहा 12 बोसोर जाबाय जोङो 12 बोसोर आन्डार 13 बेबायदिनो टुर्नामेन्ट जों फाथिगासिनो दङ जोंहा अल आसाम डिस्ट्रिक्ट दङ स्पर्ट्स डिस्ट्रिक्ट 53 आरो बे 53 गेजेर डिस्ट्रिक्टनि मादावनो जों बे आन्डार 13 माने जि फुटबल टुर्नामेन्ट बेखौ जोङो फाथिनाय जायो बेनि उनाव जोङो साबसिन हामसिनफोरखौ सिलेक्ट खालामनानै जोंहा जिथु अल इण्डिया फुटबल फेडारेसना जि मोनसे अल इण्डिया लेभेलाव टुर्नामेन्ट पार्टी आसलते टुर्नामेन्ट नङा बेखौ फेस्टिवल होनो अल इण्डिया फुटबल फेस्टिवल आन्डार 13 फुटबल फेस्टिवल जों फाथियो अल इण्डियाआव आरो बेवहाय आसामा माने बाहागो लाहैयो दा नोंसोर जुदि मोजाङै गेलेयोब्ला नोंसोरबो आसाम टीमनि जानानै अल इण्डिया माने लेभेलाव बेबायदि फेस्टिवलाव बाहागो लानो हागोन आरो बहाय जुदि नोंसोरनि गेलेनायखौ मोजां नुयोब्ला बहायनो सिलेक्ट खालामनानै नोंसोर मा खालामगोन गोबां आजिखालि कचिं माबा दङ कचिं सेन्टार दङ बेफोराव अल इण्डिया फुटबलाबो पिकआप खालामो आरो बेनिफ्राय भारत सरकाराबो माने पिकआप खालामो आरो माखासे NGOफोर दङ बिथांमोनाबो पिकआप खालामनानै गावसोरनि खरसावनो बे गथ'खौ बेबायदि ट्रेनिं होयो शुभ नामे जागे तब शुभ आशीष जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे गेलेनायखौ दैदेनलांनो थाखाय आं खावलायबाय मोजांमोनलै अखाया होमबाना मोजां खेलाया फाटाफाटि जागौमोन Terangnya pas kam, dia lapai lah. Costa kam. नोंसोर फाननांगौ मिथिबाय एसे नखादों नोंसोर फुरा माबाजों फाननांगौ दानिया
Kakrabari Dofra Dullare बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव जादों आरो जों आसा खालामदों बेनि गेजेरजों उन्दै उन्दै फंबाय बिथांमोना जोबोद बादायलायनाय बेनि गेजेरजों जाहाथे जोंनिखौ मोजाङै लाना थांनानै गावनि केरियार हिसाबै जाहाथे बानायनो हायो बर' मानसिफोरखौ बर' सुबुंखौ गेलेनो हानाय मोनसे फोरबोखौ जों जानो हायो बे उद्देश्यजों इन्टार आनसलिक फुटबल टुर्नामेन्ट आन्डार 13 बेखौ जोङो होबाय थानाय जादों आरो बे देग्लाय बोसोराव जिथि खेब जाफैबाय बा जिथि बोसोर जाफैबाय आरो बिनिफ्रायनो जोङो खोनानो मोन्दों दिनै गेलेबाय थानाय उन्दै उन्दै फंबाय बिथांमोना गुबुन थांनानै आन्डार 13 टुर्नामेन्टखौ जोङो बिथांमोना बादाय होगोन आसा खालामदों बिथांमोननि जा फिउचारा जाहाथे ब्राइट जायो Gohan, koi botan pala haka. उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे समावहाय जों गिबि 2010 स्टार्ट खालामजेननाय जादों उद्देश्यआ जाबाय जोंनि ओनसोलाव गोबां फुटबल गेलेग्रा मानसिफोर दङ आरो फुटबला बे ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे बिराद मोजां स्पर्ट्स आरो बेखौ बयबो मोजां मोनो आरो गेलेनानै मोजां मोनो दा गेलेनानै मोजां मोननायखौ जों मोनसे लेभेलसिम लांनो हायो नामा बा टेलेन्टजों हान खालामनो हायो नामा बे बाथ्राखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आफादनि जानानै जोङो बेखौ नाजानाय जादोंमोन आरो बै समावहाय मानसिफोरनियाव गोबां बायदिसिना साननाय दङमोनब्लाबो दिनै बियो मोनसे जाफुंसार महर मोनफैदों आन्डार 13 गेलेनायजों मा जानो होननाय मोनसे फिलिंस दङ गासैबो बे आन्डार 13खौ गेलेहोनायनि मेन कारनानो जादों जोङो उन्दैफोरखौ बोरैहाय जौगासार होनो गोबां सिनियर लेभेलनि गेलेग्रा गेमफोरखौ जोङो सिनियर लेभेलनि मोनो खिन्थु जों उन्दै लेभेलनि बिथांमोनाबो बिराद मोजां गेलेयो बिथांमोना प्लेटफर्म मोनाखैमोन आरो प्लेटफर्मनि गेजेरजों बिथांमोना आरो इयुनाव जे गेलेबाय थानायनि जे मोनसे स्पिरिटखौ लाखिनो थाखाय होनाय जादों बिथांमोना मेच मोनसेबो गेलेनो मोना गेलेनो मोनैखौ जों मेच मोनसे होनानै दा बिथांमोना जे बे गेलेनायनि गेजेरजों गावनि केरियारखौ मोजां दाफुंनो हागोन बेखौ लानानै जों बे खेलाखौ होनाय जादों आरो दिनैनि समाव बे खेलाखौ होनायनिफ्राय लाजेननानै दिनै जथेस्थ' उन्नत जाबाय होननानै जों सानो फार्स्ट टाइमाव जेबायदि
जादोंमोन गेलेनाया बारा मोजां नङामोन एसे गामि लेभेलाव गेलेनायफोर जादों बेफोरबायदि जादोंमोन खिन्थु दिनैनि समाव एसे मोनफ्रोमबो आनसलिकआ बेखौ इनिसियेटिभ लानायनि उननिफ्राय जथेस्थ' डेभेलप जाबाय आरो आसा खालामनो हायो फैबाय थानाय समाव जुदि बेखौ खालामलांबाय थायोब्ला बे ओनसोलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार ओंखारगोन होननानै जों मिजिंथिनो हायो बेखौ जों बयबो अनसायनाया मोजां आरो बेखौ बिराद मोनसे गुरुत्त होनानै खामानि मावनांगौ दरखार दङ होननानै आं दाबो सानो आरो फोथायनाय दङ जे दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला कमिटिया फैबाय थानाय समावबो बे गेमखौ होनानै जोंनि ओनसोलाव थानाय जे प्रतिभाबान गथ'फोर बिथांमोनखौ फुटबलनि स्पिरिटखौ लाबोनायनि गेजेरजों मोनसे नेसनेल लेभेलनि इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार सृष्टि खालामनो हागोन बेखौ आं मिजिंथियो खेलाखौ दैदेनबाय बिथांमोनखौ जों सिनायथि होनो थाखाय जों आवगायबाय बिथांमोना मोनफैजोबनो हायाखिसै जार्सि नाम्बार 8 मोखांसा बर' जोंहा जे बे गेम हरिसिंगा आरो खाग्राबारिजों जे फाइनाल गेममोन बेवहाय जोङो 2-1 गलाव जेननो गोनां जादों बे जेननायनि जाहोना जादों जोङो जे जोंखौ बे अखा हानाय आरो बे दैयाबो जोंखौ एसे प्रब्लेम खालामदों जायनि जाहोनाव जोङो मोजां गेलेनो हायाखै आरो जोङो जे जोबथायाव खेबसे चान्स मोनदोंमोन बेखौ जोङो गल होनो हायासै बेनि थाखायनो जों जेननो गोनां जादों जे जोंहा देरहानाय दोलो थानायावबो बिसोरा बेस्ट प्लेयार मोनासै जिहेथु आं मोननो हादों बेयाव आङो एसे देरगानाय मोनदों आङो इयुनाव जे सासे मोजां गेलेगिरि जानो सानदों आरो गावखौ मुंदांखा खालामनो सानदों जोंनि गेमा बिराद मोजाङैनो जाबाय अखा बोथोराव बिराद डिस्टार्ब जानाय एखारने एसे टेकनिकेल बाहायनानै गेलेबाय लं पास गेलेबाय शट लाबाय किपारा बारा मोजां नङामोन आखाइनिफ्राय गबाय
आं गलनैखौबो लं शट दोननानै सोदों माने जोंनि टिमाबो बारा गोरा नङामोन एसे माबायानोमोन आङो सासे गिदिर मोजां फुटबल प्लेयार जानो नागिरदों आरो फरायनायाबो मोजाङैनो खालामबाय थादों आं फुटबल गेलेनायाव मा बाबायाबो माहा लाखिङो आरो जोबोद अनो माबा माबि जाहोयो आंखौ गुवाहाटि मा लाङो आंखौ ट्रायल होनो बेनोसै आरो लाइक वर्ल्ड फेमास लाइक नेमार रनाल्ड' बेफोरबायदि